थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे मिन्थिनो गोनां खौरां नोंथांमोना बे खेबनिफ्राय न'आव थानानैनो टिउसननि सुबिदा मोननो हासिगोन। गावनि न'निफ्राय जानगाराव थाङालासिनो लानो हासिगोन माखासे गोनांथार आयदानि सायाव टिउसन। गिबियावनो मबाइल प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामना ला एमफोल्ड आसाम एप। 8, 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा एमफोल्ड आसाम एपआव मोननो हागोन अनलाइन टिउसन सुबिदा, जेरै लाइव क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदाखौ। एमफोल्ड आसाम अनलाइन टिउसन एपआव मोननो हागोन बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसनखौ होनाय जागोन। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि फरायसाफोरा अनलाइन टिउसनखौ लानो हागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। एमफोल्ड आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफोरा गाव गावनि मबाइलाव थाबैनो गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय एमफोल्ड आसाम एपखौ डाउनल'ड खालाम, नङाब्ला 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालाम। बे समाव एमफोल्ड आसामनिनो सासे इन्सट्राक्टर बिथांनि बुंनायखौ नोंथांमोना नायना ला। किसुमान जुदि एग्जाम भुल जायो बिनि कारेक्ट आन्सारफोरखौबो मोनो। बेनि अनगायैबो जोङो डाउट क्लियारिं सेसन लाखियो। गथ'फोरा जुदि माबा डाउट थायो सप्तासेयाव मोनसे बा मास मोनसेयाव मोननै बेबायदि जोङो डाउट क्लियारिं सेसनबो होयो। जों प्रिभियास इयार कुइसनफोरनि सल्भ खालामो। जों जोंनि फेकाल्टिजों एनालाइज खालामनानै जों एसे डिसकासन खालामनानै माबायदि कुइसनफ्रा इम्परटेन्ट जायो जों बेनि बागै सावरायनानै गथ'फोरखौ खोन्थायो। बेनि बागै जों मालाबा गेजेर गेजेर गार्जेनफोरजोंबो पेरेन्टसफोरजोंबो जों एसे गार्जेन मिटिं टाइप अनलाइन जागोन बेबो। स' बिथांमोनखौबो खारन जोंनि बहुत बर' हारियाव बहुत बिमा बिफाफोरा मोजाङै रोङा गथ'फोरखौ माबोरै गाइड होनांगौ। स' बेनि बागैबो जों एसे गार्जेनफोरखौ गाइड खालामगोन भार्चुवेलिनो। स' आं सानो जाय ओनसोलफोराव गथ' गथायफोरा बा फरायसाफोरा टिउसनखौ मोननो उसुबिदा जादों, खाथियाव मोना बा मोनबाबो आजिखालि टिउसन फिसफोरा बारा। स' बिथांमोना जोंनि बे अनलाइन टिउसननि दारै, अनलाइन लाइभ टिउसननि दारै बिथांमोनहा हेफाजाब मोनगोन, हेल्प जागोन। थेंक इउ। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो, अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ, লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। ছাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।